गामोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो जों बे क्लास 9 नि साइन्स पार्टनि बे सेकेन्ड पार्टआव जोङो सावरायनो नागिरदों 1.2 निफ्राय आरो बेवहाय 1.2 आव दङ मुवानि सेरेफफोरनि धोरोम दैट मिन्स कैरेक्टारिस्टिक्स अफ पार्टिकल्स अफ मेटार जोङो सिगांनि पार्टआव बेनि माखासे जोङो पार्टिकल्सनि सायाव थामहिनबा जोङो मुवाफोरनि सायाव जों सावरायबोखांबाय आरो बे पार्टआव जोङो बेनिफ्राय स्टार्ट खालामसै मुवानि सेरेफफोरनि धोरोम स' जोङो धोरोमखौ गासै जोङो मोनथाम मोनगोन बेखौ दा गिबि धोरोमा जाबाय मुवानि सेरेफफोरा गावसोरनि गेजेराव लांदां थावनि थायो दा बेखौ नैयाव मोनसे मावफारि होनाय दङ मावफारि 1.1 एन 1.2 बेवहाय मोनसे मावफारि होनाय दङ जों बेनि गेजेरजों बेखौ मोजाङैनो बुजिनो हागोन दा गिबियावनो जों मावफारिखौ फरायनानै नायग्रोनोसै बेवहाय मावफारि 1.1 आरो 1.2 आव जों नुनो मोनदों दि सिनि संख्रि डेटल एबा पटासियाम पारमांगनेटनि सेरेफफोरा दैयाव समानै रानसार जादोंमोन आरो जों बेखौ नैबे सिगाङाव मोनबोनाय मावफारिमोन 1.1 आरो 1.2 सिगाङाव मोनबोनाय मावफारिमोन आरो जों बेनि बागै पार्ट 1 भिडिअ मोजाङै डिसकास खालामबोखादोंमोन जे बबेबा मोनसे मुवायाव माने फिसा फिसा सेरेफफोर थायो दा नैबे पटासियाम पारमांगनेटआवबो मोनसे फिसा फिसा सेरेफफोरा थागोन संख्रिफोरावबो फिसा फिसा सेरेफफोर लोगो नांनायसो बेबायदि मोनसे संख्रिया सोमजिदों दा बेखौ जोङो बे पार्ट 1 भिडिअआव डिसकास खालामबोखाबाय आरो जायफोर फरायसा बिथांमोना पार्ट 1 भिडिअखौ नायाखै बिथांमोना सिगांनि पार्ट 1 भिडिअखौ नायब्लानो जाबाय बेनिफ्राय दा बेवहाय मा लिरबावदों रोखोमसेयैनो जेब्ला जों साहा कफि एबा लेमनेड सरबत बानायो अब्ला मोनसे रोखोमनि मुवाफोरनि सेरेफफोरा लांदां थावनिनि सिङाव हाबो बेयो दिन्थियोदि मुवानि सेरेफफोरनि गेजेराव थोजासे लांदां थावनि थायो दा हमना ला जोङो बा दैयाव हमना ला नोंथांमोना गिलासाव दै लाबाय आरो बे दै लानायाव हमना ला नैबे मोनसे गिलास आरो बेवहाय नोंथांमोना दै लाबाय बेबायदि दै लाबाय आरो बेवहाय जेब्ला जोङो सिनिखौ नैबे ग्लास सिङाव थामहिनबा दैजों गलायनो ट्राइ खालामगोन अब्ला सिनिया लासै लासै जेब्ला जों सामुसजों बेखौ गलायनो ट्राइ खालामगोन अब्ला सिनिया बे दैजों गलिगोन आरो गलिनायनि जाहोनानो जाबाय बे दैयाव माने लांदां जायगा दङ जायनि थाखाय बे सिनिनि जा सेरेफफोर बेयो हाबनानै थादों आरो बेबायदिनो नैबेखिनियाव बे बाथ्राखौनो फोरमायदों रोखोमनि मुवानि सेरेफफोरा लांदां थावनायनि सिङाव हाबो दा नैबे दैयाव दा सिनिनि गुन्द्राफोरा हाबना थागोन लांदां थावनियाव दा बेखौ नैबे खिनियाव फोरमायदों बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा दङ जों गोजौआव नायनोसै स' नेक्स्ट फैबाय बेवहाय मा लिरदों नेक्स्ट सेकेन्ड प्रपार्टि थामहिनबा सेकेन्ड धोरोमा मा बेवहाय नैयाव सेकेन्ड धोरोमा जाबाय मुवानि सेरेफफोरा दोरोदथिंबाय थायो बे जाबाय सेकेन्ड नाम्बार थामहिनबा सेकेन्ड धोरोम मुवानि बेनिफ्राय बेवहाय मावफारि होनाय दङ आरो बेवहाय मावफारि 1.4 एन्ड 1.3 दङ आरो बे जों दा बावैसो मोननाय जा 1. बे फार्स्ट धोरोमा जाबाय मामोन बे मुवाफोरनि सेरेफफोराव मा लांदां जायगा थायो होनना बुंदोंमोन आरो बेवहाय जेबो मावफारि गैया बे मावफारिया माने सिगांनि 1.1 बा 1.2 जों सोमोन्दो गोनां बेनि थाखायनो बेखौ मावफारिनि गेजेरजों फोरमायफिननाय जायाखै जिहेथु बे धोरोमा सिगांनि बे मावफारिफोरजोंनो सोमोन्दो गोनां दा बेवहाय जोङो नैखौ नायनोसै दानिया बे जाबाय मुवानि सेरेफफोरा दोरोदथिंबाय थायो स' बेवहाय मावफारिनि गेजेरजों मोजाङै बेखौ फोरमायना होदों माबोरै मुवानि सेरेफफोरा दोरोदथिंबाय थागोन दा बेवहाय मावफारि 1.3 मा होदों जों बेखौ नायनोसै दा बेवहाय जाबाय गिबियावनो मा लादों गंसे साबि धुप खाथिखौ नोंनि थाखो खथानि फारसे खनायाव थुनानै हो बेवहाय साबि धुप खाथिखौ लानो होदों बेनिफ्राय बेनि मोदोमनायखौ मोननो नों बेसेबां खाथिसिम थानांखो स' जोंखौ फार्स्ट बे मावफारिया मा फोरमायनो थांदों जोंखौ धुप जेब्ला जों धुपखौ सावो सावनायनि उनाव बे बबेबा मोनसे जानथायसिमहालागै जों बेनि मोदोमनायखौ मोनबाय थायो स' बेनि जाहोना मा जों एसे उनाव मोनगोन बेखौ बेनिफ्राय नाम्बार 2 पइन्टआ मा लिरदों बेवहाय दानिया धुप खाथिखौ सावनानै हो धुप खाथिखौ सावबाय गिबियावनो जों धुप खाथिखौ लाबाय बेनिफ्राय नाम्बार 2 जोङो नेक्स्ट माने मावफारिया जाबाय जोङो धुप खाथिखौ सावबाय बेनिफ्राय सावनायनि उनाव मा नुखो
नोङो एसे गोजानाव जिरायनानै मोदोमनायखौ मोन्दोंना नोंनि नायबिजिरनायखौ लिरनानै दोन। दा जोङो धुपखाथि बा जायखिजाया मोदोमग्रा बेबायदिनो माबाफोर जुदि सावोब्ला बेयो मोदोमनो हमो आरो बे मोदोमनाय बबेबा मोनसे जानथायसिमहालागै मोदोमनो हमगोन। दा बेनि जाहोना जाबाय बेयो जाबाय मुवानि सेरेबफोरा दोरोदबाय थादों। मानि थाखाय दोरोददों? बेयो जाबाय जोंनि बे बारमण्डल थानायनि थाखाय मुवानि सेरेबफोरा दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव लागै बेबायदि दोरोदनो हायो। स' जों बेनि थाखाय बे 1.3 जों बेखौनो सोलोंबाय जे मुवानि सेरेबफोरा दोरोदथिंबाय थानो हानाय मोनसे केपासिटि दङ। बेनिफ्राय जों दानिया मावफारि 1.4 खौ नायब्ला आरो जों बांसिन मोनथिगोन। स' 1.4 आव मा दङ जों एसे नायनोसै बेवहाय 1.4 आ बिदिनो बेवहाय 1.4 आव मा दङ गंनै कासनि गिलास बिकार दैजों बुंहोनानै ला। स' फार्स्ट जोंखौ गंनै कासनि गिलास लानो होदो एबा जायखिजाया गिलास एबा बिकारजों लाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव मा खालामनो होदो गिबि बिकारनि रुगुंजों लासैयै आरो जोथोनै थरथिंसे गोथां एबा गोजा रेबदै हो आरो बेबायदिनो नैथि बिकाराव थरथिंसे बेरे मोदै होदेर। स' जोंखौ मा खालामनो होदो गंनै जों गिलास लाबाय आरो बे गिलासखौ जोङो दैजों बुंहोनानै लाबाय। बेनिफ्राय गंसे गिलासाव जोङो मा लादो थरथिंसे गोथां मा लादो जायखिजाया बिदै बा गोजा रेबदै होनना बुंदो। बेनिफ्राय आरो जायखिजाया आरो गुबुन मोनसे जाबाय बेयाव थरथिंसे बेरे मोदै जों लाबाय हरनि बेरे मोदै बेखौ जोङो गंनैबो गिलासाव जों लुबाय बा बेनि थरथिंखौ होबाय। बेनिफ्राय जोङो मा नुगोन नेक्स्टआव बेसोरखौ मावहोआलासे दलरै नोंनि न'आव एबा थाखो खथानि मोनसे खनायाव दोन। बेनिफ्राय बेसोरखौ नोंथांमोना सोमावनो नाङा गिलासखौ नोंथांमोना सोमावनो नाङा। बेखौ बै थरथिंखौ बेरे मोदै एबा गोजा रेबदैखौ होनायनि उनाव बेखौ दलरै खथा मोनसेयाव दोननो होदों। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव मा लिरदों बेनिफ्राय नोंनि नायबिजिरनायखौ नायनो थिनदों। नोंथांमोना बेखौ अबजार्भ खालामखांनायनि उनाव मा नुगोन बेखौ माने साइन्सआव फ्राय बिदि प्रेक्टिकेल खालामब्ला जों बाथ्राफोरखौ हमनो हायो आरो मावफारि खामानिखौ मावब्ला जों मोजांसिन मोनथिनो हायो। बेनिखायनो गिबियावनो जोङो बबेबा मोनसे बाथ्राखौ फोरमान खालामनायनि सिगाङावनो जों मावफारिखौ खालामनांगौ। स' मावफारि खालामखांनायनि उनावसो जों जा नोंथांमोना होदों बेयाव जों मोनदों बेवहाय माखासे धोरोम बेफोरखौ जों क्लियारलि बुजिनो हायो। स' बेनिखायनो मावफारिखौबो जों फारसेनिफ्राय फरायनाया मोजां। दा बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरदों बेरे मोदैनि थरथिंखौ होदेरनाय लोगो लोगो नों मा नुनो मोनखो बेबायदि मोनसे कुइसन सोंदों नोंथांमोननाव। आरो दैयाव रेबदैनि गाबा जेरावबो समानै गोसारनो थाखाय बेसेबां घन्टा एबा सान लाखो। स' नोंथांमोनखौ मोनसे दैयाव बा गिलाससे दैयाव माने बेबायदि गोजा कालार थानाय रेबदै बेबायदि होनो होदों। बेनिफ्राय एसे माने दैया कालार जागोन आरो बे कालारा गोसारगोन माने गिलासाव थानाय जा दै बेवहाय कालारा गोसारनो हमगोन। आरो गुबुन फारसेथिं बेरे मोदैखौ जेब्ला जोङो दैयाव गिलाससे दैयाव जों जेब्ला गारगोन अब्ला बेरे मोदैया लासै लासै बेनि जा थरथिं बा बिदै बेयो गोसारनो हमगोन दैयाव। स' नोंथांमोना बेखौ खालामना नायनो हायो गावबा गावनि न' बे जाबाय एभेलेबेल दंखायो न'आव गावबा गावनि न'। स' नोंथांमोना बेखौ खालामना नाय आनजाद अब्लाना गाव मोजाङैनो बुजिगोन। दा थेवबो बेनिफ्राय जों बे मावफारि 1.4निफ्राय जों बेखौनो बुंनो हायोदि माने मुवाफोरनि सेरेबफोरा गोसारो। दा बेवहाय बिजाबाव मोनखागोन नोंथांमोना बे आरो बेवहाय मा होदों दानिया जोङो बे रिजाल्टफोरखौ मोननो हागोन बेवहाय। आरो नैबे जाबाय मोनसे मावफारि होबावदों जानांगौ बे एसे माने गोमोरना दङ। स' बे जाबाय मावफारि 1.5 जानांगौ आइ थिंक। दा बेवहाय मा लिरदों गंसे गुदुं दै लानाय आरो गंसे गुसु दै लानाय गिलासफोराव कपार सालफेट एबा पटासियाम पारमांगेनेट थरफायै रग' क्रिस्टेल सोनानै हो। स' बेबायदि माने जों लाबाय बे मोनसे गुबुन मावफारि। बेनिफ्राय गलिलाखौ एरनानै होनो नाङा रग'फोरखौ दैनि थालायाव थाहैनो होनो होदो। स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ। बेनिफ्राय मा लिरदों गिलासनि सिङाव गथा रग'नि एसे सायाव नों मा नुनो मोनखो। बेनिफ्राय समा बारलांबाय थानायाव मा जालांखो। बेनिफ्राय नेक्स्ट गथा लाव लाव मुवानि सेरेबफोरनि सोमोन्दै बेयो मा इसारा होखो।
गलायनाय हारा दुंथाइजों सोलायदोंना मानो आरो माबोरै दा बे मावफारिनिफ्राय नोंथांमोना बेखौ बुजिखानो हाबाय बेबो माने गुनद्रासा थामहिनबा सेरेफोरा गोसारो बेनिफ्रायबो जों बेखौ सोलोंनो हाबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जों बे मोनथाम मावफारिनिफ्राय जों मा सोलोंनो हाखो बेवहाय लिरनाय दङ स' बेवहाय मा लिरदों गोजौनि मोनथाम मावफारिफोरनिफ्राय थामहिनबा 1.3 1.4 आरो 1.5 जों गाहायनि थिरांथायाव फैनाय दा रिजाल्टखौ जोङो बेवहाय डिसकास खालामसिगोन आरो बे रिजाल्टफोरा जाबाय मुवानि सेरेफफोरा जेब्लाबो दोरोदथिंबाय थायो बेनि थाखाय बिसोरो खारथाय शक्ति एबा काइनेटिक एनार्जि बुंनाय जायो इंराजियाव दुंथाइ बाङोब्ला स' बे जाबाय इम्परटेन्ट माने दोरोदथिंबाय थागोन मुवानि सेरेफफोरा जेब्लाबो दोरोदथिंबाय थागोन जों बेखौ सरासनस्रायै लांदां मेगनजों नुवाब्लाबो बेखौ माने जों मोनथिनो एबा आन्दाज खालामनो हागोन जों गासैखौ माने गावनि मेगनजों नुजोबनो हाया थ' स' थेवबो जोङो बेखौ हमदांनो हायो दोरोदथिंबाय थानायफोरखौ जों मोनदाङो बेनिफ्राय आरो बेवहाय मा दुंथाइ बाङोब्ला मा लिरदों सेरेफफोरा गोख्रैसिनै दोरोदो होनना बुंनाय जादों जेब्लानोखि हिट होगोन बा दुंथाइ होगोन अब्ला बांसिन माने सेरेफफोरा थाबैनो माने दोरोदनो माने बे मा मोनगोन दोरोदनो थाखाय बे आवगायलांगोन बेनिखायनो जों बुंनो हायोदि दुंथाइ बांनायजों सेरेफफोरनि खारथाय शक्तिया बाङो स' इम्परटेन्ट पइन्ट बेफोर स' जेब्लानोखि जों दुंथाइखौ बांहोबाय थागोन अब्लाना बांसिन मा जागोन बेनि जा मुवाफोरनि जा सेरेफफोर बेनि खारथाय शक्तिया बांगोन होनना बुंनाय जादों बेनिफ्राय बेवहाय मा लिरबावदों गोजौनि मोनथाम मावफारियाव जों नुनो मोनदोंदि मुवानि सेरेफफोरा गावनो गाव मोनसे गुबुन मोनसे गलायदों सेरेफफोरनि गेजेराव थानाय लांदां थावनियाव हाबनायनि गेजेरजों बिसोरो बेबायदि जादों मोननै गुबुन गुबुन रोखोमनि मुवानि सेरेफफोरनि गेजेराव गावजों गाव बेबायदि गलायलायनायखौ गोसारलायनाय थामहिनबा डिफ्यूजन बुङो जों लोगोसे नुयोदि फुदुङोब्ला बेवहाय गोसारलायनाया गोख्रैसिन जायो बेयो मानो बेबायदि जायो स' बेवहाय नोंथांमोना हमनो हाखाबाय जे बेवहाय गलिनाय थामहिनबा गोसारनाया मानि थाखाय जाखो स' गोसारनायनि मेन जाहोनानो जाबाय जों जेब्लानोखि हमना ला बेरे मोदैखौ जों दैनि थरथिङाव होबाय दैनि थरथिङाव होनाय लोगो लोगो बे बेरे मोदैया बे लासैनो गोसारनो हमगोन दैयाव स' जाहोना जाबाय दैयाव बेयाव माने लांदां जायगा थानायनि थाखाय बे गोसारनो हमगोन जों बेखौ लांदां जायगा दंना गैया जों गावनि मेगनजों नुनो मोननाय जाया माखासे दाजेमफोरनि गेजेरजोंसो जों बेफोरखौ नायनो हागोन स' जास्ट जों बेखौ सानना लाब्लानो जाबाय जे लांदां जायगाफोराव बेफोर जा गोसारलायनाय सेरेफफोर बेफोर हाबो मुवानि सेरेफफोरा हाबो बेनिखायनो बेफोर गोसारलागोन स' आरो नोंथांमोनखौ सोंदों बेवहाय जोबथारनायाव मोनसे कुइसन सोंदों जुदि जोङो बबेबा दैफोरखौ फुदुंब्ला सापस हमना ला गोसारलायनाया गोख्रैसिन जायो होनना बुंदों स' जेब्लानोखि जों बिदुंखौ होगोन हमना ला नोंथांमोना बेखौ हमना ला बेवहाय मा होनना बुंगोन बेखौ जों जेब्ला गाइखेर आरो दै बेवहाय जेब्ला जों फुदुंगोन गाइखेर आरो दैखौ अब्ला मोननैनिबो मिक्सचारा माने मिक्स जानाया गलायनाया जेब्ला जों हिटखौ होगोन बांसिन मोजांसिन जायो बेनि दै आरो गाइखेरनि मिक्सचारा थामहिनबा आरो जों जुदि बिदुंखौ होआब्ला एसे माने गलायनायाव थामहिनबा गाइखेर आरो दैनि मिक्स जानाया एसे माने मोजां नङै जागोन आरो जेब्ला जों बेवहाय दुंथाइखौ होगोन अब्ला बांसिन मोजाङै बे गलियो स' बेनिखायनो बुंदों बेवहाय जेब्लानोखि दुंथाइ होगोन बांसिन गोसारलायनाया गोख्रैसिन जायो गोसारलायनाय गोख्रैसिन जानायनि थाखाय बेबायदि माने गाइखेर आरो दैनि गेजेराव मोजाङै गलिलायनाय जागोन स' बेबायदि जोङो मोनसे एग्जाम्पल हिसाबै बेखौ बुंनाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट धोरोमा जाबाय नेक्स्ट धोरोमखौ नोंथांमोना नुनो मोनदों मुवानि सेरेफफोरा गावजों गाव बोगथाबलायो स' इम्परटेन्ट नैबे मोनसेयाबो जाबाय इम्परटेन्ट स' मुवानि सेरेफफोरा गावजों गाव माबोरै बोगथाबलायगोन दा माने पार्टिकल्स अफ मेटार एट्राक्ट होनना बुंनाय जादों दा बेवहाय मोनसे मावफारि होलायबाय नैबे मोनसे मावफारि इम्परटेन्ट मावफारि बेवहाय 1.6 मावफारि नाम्बार बे गेलेनायखौ फोथाराव गेले मोनब्रै हानजा दा आरो इसारा बायदि मानसिनि जिनज्रि बानाय गिबि हानजाया गावजों गाव बिखुं फारसे आखान्थिखौ बिहु मोसाग्राफोरबायदि हमथालायना था नोंथांमोना बेखौ सावगारियाव नुनो मोनखादों जे बेवहाय जोङो मा लादो
हानजाफोरखौ लाबाय बेबायदि जों हानजा लाबाय नैबे जाबाय सावगारि 1.3 आव नोंथांमोना नुनो मोनदों हानजा बे जाबाय जों बिहु मोसानाय बायदि बेबायदि खालामनो बिहु मोसाग्राफोरा जेरैबायदि हमथेलायना थायो बेबायदि थानो थिनदों माने नोंथांमोनखौ जा क्लासाव थानाय फरायसाफोर बेखौ हानजा हानजा गासै मोनब्रै हानजा दानो होदो बेबायदि बेनिफ्राय दानानै जों बेबायदि माने फार्स्ट हानजाया बेबायदि थागोन सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों 1.3 सावगारियाव नैबे 1.3 सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा बुंदों नैथि हानजाया बेवहाय नैथि हानजाया मा बुंदों नैथि हानजाखौ मा खालामथिनदों नैथि हानजाया मानसिनि जिनज्रि बानायनो आखाइजों आखाइ हमलायनानै था स' आखाइजों आखाइ हमलायनानै थाबाय बेबायदि नैथि हानजाया बेनिफ्राय थामथि बेवहाय गासैबो पिक्सारखौ होनाय जायाखै थामथि हानजाया मानसिनि जिनज्रि बानायनो गावजों गाव आसि बिजौफोरखौ फोनांजाबलायनानै था स' नोंथांमोना आन्दाज खालामब्लानो जाबाय आरो बेवहाय भिडिअ एसे बेफोरखौ फोरमायजोबनो एसे गोब्राब जायो थेवबो नोंथांमोना बेखौ नायलांनानै गावनो माने गोसोजों एसे साननानै बाथ्राफोरखौ बुजिनो हानाया मोजां नेक्स्टआव थामथि हानजाखौ मा बुंदों बेवहाय आसि बिजौ थामहिनबा नोंथांमोननि जा आसि बे आसि बिजौजों आसि बिजौ हमना लानो होदो आरो नैथि हानजाखौ जोङो जिनज्रि बानायनो आखाइजों आखाइ हमनानै लानो होदो आरो फार्स्टनियाथ' बे 1.3 जाबाय बेनिफ्राय आरो ब्रैथिया जाबाय ब्रैथि हानजानि फरायसाफोरा जेरैबो खारलानानै मोनथाम मानसिनि जिनज्रिखौ मोनफा मोनफायै जेसे हागौ एसे उन्दै हानजाफोराव सिफायनो नाजा स' आरो गुबुन ब्रैथि हानजाया मा खालामगोन बै जा सेथि हानजा नैथि हानजा थामथि हानजा आरो थामथि हानजा बेखौ माने बे हानजाफोर जाना थानाय बा हमथानानै थानाय आसिफोरनि गेजेरजों बिसोरो खारलांनो नाजागोन ब्रैथि हानजाया बेनिफ्राय दा बेवहाय मा सोंदों नोंथांमोनखौ मोनसे कुइसन सोंदों बबे हानजाया सिफायनो गोरलैसिन जादोंमोन आरो मानो दा बेबायदि मोनसे कुइसन जोङो दा नोंथांमोना बेनिफ्राय मा बुजिखो स' जों बेखौ गोरलैनो हमनो हाखायो जे जोङो बेखौ माने गोरलैनो हमनो हाखादों जे आसि बिजौ जों हमना थानाय जा हानजाफोर थामहिनबा थामथि हानजाफोर बेखौ जोंहा सिफायनो एसे माने मा जागोन गोरलैसिन जागोन जिहेथु बे नैबे आसिजों आसिल'सो हमना दङ हानजाफोरा बेखौ जों गोरलैयैनो सेफायनो हागोन गुबुन फारसेथिं नैथि हानजाया जाबाय बिसोर आखाइजों आखाइ हमज्लायना दङ स' आखाइजों आखाइ हमज्लायब्ला एसे माने बोलो नांगोन आरो नैबे नोंथांमोना सावगारियाव नुनो मोनखादों बे सावगारि 1.3 बे 1.3खौ सावगारियाव नुनायखौ जों बेखौ माने बै ब्रैथि हानजाफोरा सेफायनायाव थामहिनबा बेनि गेजेरजों बारलांनायाव एसे खस्थ' जागोन स' माने बे हानजाखौ सेफायनो एसे गोब्राब जागोन होनना बुंदों स' दा बे मावफारिनिफ्राय जों मा बुजिगोन दा बेखौ नोंथांमोननो बेवहायनो लिरनानै होखानाय दङ मोजाङै बे जाबाय जुदि जों साफ्रोमबो फरायसाखौ मुवानि मोनफा सेरेब साननानै लायो बबे हानजायाव सेरेबफोरा गावजों गाव गोबांसिन बोलोजों हमथालायनानै थादों स' बेबायदि मोनसे नोंथांमोनखौ कुइसन जों मावदों स' जोङो बे हानजाफोरखौ माने मुवानि सेरेबफोरा अरजाबना थानाय बेबायदि साननो थिनदों आरो बे जाबाय फार्स्ट हानजायानो जाबाय बयनिख्रुइ गोख्रोंसिनै अरजाबनानै थादों स' नोंथांमोना बे सावगारियाव नुनो मोनखादों नैबे हानजाया जाबाय बयनिख्रुइ गोख्रोंसिनै अरजाबनानै थादों गावजों गाव स' बेनिफ्राय नैथि हानजाया एसे बेजों रुजुनाय एसे माने गोबां आरो जा थामथि हानजा बेथ' जोबोर गोरलैखा जों बेखौ गोरलैनो सेफायनो हाखायो स' बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हायो जे सेथि हानजाया जाबाय बयनिख्रुइ गोख्रैसिनै अरजाबनानै दङ बेनिफ्राय दा मावफारि 1.7 मा होदों जों बेखौ एसे नायनोसै बेनिफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट मावफारिया मा बुंदों बेवहाय नेक्स्ट मावफारिया जाबाय मावफारि 1.7 आरो बे 1.7 मा बुंदों गंसे सोरनि गाजोल थुख्रासे चक आरो मोनसे राबार बेन्ड एबा गार्डा लानो होदों बेनिफ्राय बेसोरखौ दाननानै एबा बोफ्लावनानै सिफायनो नाजा स' जोङो गाजोलखौ जों बेवहाय मा लानो होदों जोंखौ गाजोल लानो होदों बेनिफ्राय थुख्रासे चक आरो जाबाय मोनसे जों राबार एबा राबारनि मोनसे बेन्ड बा फदमनो हानाय बेखौ लानो होदों दा जों बे मोनथामनि मादाव जोङो मा मोनसेखौ जोङो बांसिन गोरलैयैनो सेफायनो हागोन
बेखौ खालामनानै जों गाजोलखौ हागोन ना सकखौ हागोन ना जों राबारनि बै बेन्डखौ हागोन। स' जों बेखौबो गोरलैनो हमनो हाखायो जे राबारनि बेन्डखौ जों गोरलैयैनो सेफायनो हागोन आरो जों बेवहाय बांद्राय बोलो बाहायनो नांनाय नङा। आरो थुख्रासे सकखौ सेफायब्ला एसे बोलो बाहायनांगोन। गुबुन फारसेथिं जों गाजोलखौ सेफायनो थांनायाव बांसिन जोङो बोलो बाहायनांगोन। आरो बेनिफ्राय जों बेखौनो बुजिबाय जे गाजोलाव जा थानाय गुन्द्रा सेरेफोरनि मुवाफोरनि सेरेफोरनि अरजाबनाय बोलोआ बांसिन आरो बे राबार बेन्डआव थानाया एसे खमसिन। बेखायनो राबार जोङो बेन्डखौ एसे माने थाबनो जों सेफायनो हागोन। स' बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हायो। बेनिफ्राय आरो बेवहाय बेफोरखौ लिरबावदों गोजौनि मोनथाम बेसादफोरनि बबेनाव सेरेफोरखौ जयै बांसिन बोलोजों हमथालायनानै थानायखौ नों सानो। स' जों बेखौ गोरलैनो हमनो हाखाबाय दे नैबे गाजोलाव जोङो बांसिन माने बोलो बाहायनांदों। जाहोना जाबाय बेवहाय जा गाजोलाव थानाय फिसा फिसा सेरेफोर बेयो गोरायै गावजों गाव अरजाबलायनानै दङ। बेनि थाखायनो जों बांसिन बोलो बाहायनो गोनां जादों। स' जोबोर गोरलै। बेनिफ्राय नेक्स्ट मावफारिया जाबाय नेक्स्ट मावफारिया 1.8। स' 1.8आव मा दङ जों बेखौ एसे नायनोसै। बेवहाय 1.8आ जाबाय मोनसे दैनि टेपखौ खें, दैनि दाहारखौ नोंनि आसिजों सिफायनो नाजा। स' दैनि टेपखौ नोंथांमोनखौ खेंनो आरो खेंनाय लोगो लोगो बेहा मोनसे दैनि दाहार सोमजिगोन आरो बेखौ जों आसिजों सेफायनो हानाय नङा। गबोनाय दैनि दाहारखौ नों दानस'नो हादोंना होनना सोंदों मोनसे कुइसन। दैनि दाहारा जयै थाबाय थानायनि जाहोना मा जानो हाथावगौ? स' जोङो जेब्लाबो दैखौ दानस'नो हाया बा जोङो दैखौ हमना लानो हाया बेबायदि मोनसे जोङो आन्दाज मोनखायो आरो मोनथिखायो जों दैनि दाहारखौ हमथाना लाखिनो हाया एबा जों बुनानै माबानो हाया सेफायनो हाया बेफोरबायदि। दा जोङो बेफोर मावफारिनिफ्राय जों मा मोनखो एबा मा बुजिनो हाखो? दा बेवहाय लिरदों बेवहाय गोजौनि मोनथाम मावफारिफोरा 1.6, 1.7, 1.8 इसारा होयोदि मुवानि सेरेफफोरा गावजों गावनि गेजेराव जाथाय खालामनाय बोलो थायो। बे बोलोआनो सेरेफोरखौ जयै लाखियो। बे बोगथाबनाय बोलोनि गोख्रोंथिया स्ट्रेंथ मोनसे मुवानिजों गुबुन मुवानि जुदा फेरायजाय। स' जोङो बे गोजौनि जा मावफारि फरायबोबाय 1.6, 1.7 and 1.8 बे मावफारि जोङो मोनथामनिफ्राय जों बेखौनो जोबथारनायाव बुंनो हायोदि जे मुवानि सेरेफोरा गावजों गाव मा अरजाबलायनानै थायो। मोनसे जाथाय खालामना थायो। बिसोर गावजों गाव सोमोन्दो दङ आरो सोमोन्दो थानायनि थाखायनो जों बेफोरखौ सेफायनायाव एसे गोरलै जागोन। जों बोलो बाहायब्लाबो खायफा मुवाखौ जों सेफायनो हानाय नङाबो जानो हागौ। स' बेनिफ्राय जोङो बे जोबथानाय धोरोमखौ जोङो बुजिनानै लानो हायो जे मुवानि सेरेफोरा अरजाबलायनानै थायो। स' बेनो जाबाय जोबथारनाय धोरोममोन। बेखौ नोंथांमोना मावफारिनि गेजेरजों मोजाङै बुजिनो हाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना बुजिखाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंनाय फैदों बेवहाय। बे सोंनाया जाबाय नाम्बार 1 सोंथिया जाबाय गाहायनि बबेया मुवा? स' बेवहाय सोंदों माबे मुवा एबा माबे मुवा नङा। नोंथांमोना बेखौ कुइसनखौ नायब्लानो हमनो हाखागोन। स' नोंथांमोना बेखौ हायोब्ला कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा जे नैबे 1 नाम्बारनि सोंलुनि फिननायखौ गाहायनि बबेया मुवा? बेयाव दङ मासि दङ, बार दङ, अननाय दङ, मोनामनाय दङ, मुगैनाय दङ, बादाम, बेनिफ्राय साननाय दङ, गुसु लोंग्रा, सदा दै, पारफिउम, मोदोमनाय बेफोरनि माबेफोरा मुवा बेखौ जोङो सायख'नो हादों। स' नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो आं बेफोरनि फिननायफोरखौ होखागोन। स' गिबियावनो नोंथांमोना हरग्रोनो नाजाबानो जाबाय। स' आं लेसन जोबनायनि उनावसो बेफोरनि फिननायखौ होनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2आ बेवहाय गाहायनि नायबिजिरथिनि थाखाय जाहोन हो। एवनायनि सोदोब जानाय गुदुं आदारनि मोदोमनाया खायसे मिटार गोजानाव थानाय नोंनिसिम सहैयो, नाथाय गुसु आदारनिफ्राय मोदोमनाय मोननो नोंहा खाथिसिनाव थानांगौ। स' नाम्बार 2 कुइसनाबो जोबोर गोरलै। स' जों जेब्लानोखि माबा मोनसे इसिं न' बा न'मा न'फोराव जों माबा मोनसे जुदि एवोब्ला बेनि एवनायनि जा मोदोमनाय बे मोदोमनाया एसे गोजानसिमहालागै मोनहैयो। आरो जेब्ला जों गुसुखौ दोननाय जायोबा गुसु माबा मोनसे जों खोबनानै दोनब्लाबो बेयो जेबो मोदोमनाय ओंखारा। जों बेखौ खाथियाव थांनानैसो मोदोमसुनाय जायोब्ला जों मोदोमनाय मोनगोन आरो बे ओरैनो माने गोजान जानथायाव जों बेखौ गुसु आदारफोरखौ जोङो मोदोमनाय मोना। स' बेफोरखौ माने जाहोनखौ लिरनो होदों मानि थाखाय बिदि जायो।
बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 जाबाय सासे थब्लग्रा बा डाइभार्स बेवहाय लिरदों सुइमिं पुलनि दैखौ सौसिनानै थांनाय बे नायबिजिरथिया मुवानि बबे आखुखौ दिन्थियो होनना बुंदों बेखौबो माने आखुथायखौ लिरनो होदों बेनिफ्राय मुवानि सेरेबफोरनि धोरोमफोरा मा मा स' बे 4 नाम्बाराबो इजि 3 नाम्बाराबो इजि जों 4 नाम्बारखौ एसे आगोलावसो डिसकास खालामबोखाबाय जे मुवानि सेरेबफोरनि धोरोमफोरा मा मा बेहा मोनथाम दंखायोमोन बे धोरोमफोरा मा मा बे जाबाय फार्स्ट धोरोमा बेनोमोन जों मोनबोखादों बेहा स' नोंथांमोना बेफोरखौ हायोब्ला लिरनो नाजा आरो आं बेफोरनि सोंनायनि फिननायखौ होखागोन बे लेसना जोबबा बेफोरनि सायाव बेनि फिननायखौ नोंथांमोना मोननो हाखागोन स' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे पार्टखौ बुजिखानो हाबाय बेनिफ्राय जों दा उननि पार्टआव नेक्स्ट टपिकफोरखौ जों सावरायगोन बे जाबाय मुवानि थाथायखौ जोङो उननि पार्टआव सावरायसिगोन स्टेट अफ मेटार्स बेनिफ्राय गथा मुवा दङ बेखौ जों उननि भिडिअ डिसकास खालामगोन स' जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेल लोगो दोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै ला आरो थुनायनि उनाव नोंथांमोना अल नुनो मोनगोन बे अलखौ थुब्लासो जों जा फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ बे भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हागोन स' थेंक इउ फर वाचिं